Bifa ar bisa ar getar jiwni mungai. ईश्वरनी गता नवाव नंसर गासैबो अननाय आरो गोजोननाय मोनदों। दोस्तों ये है नया सेशन, आज ओपनिंग होने वाला है, इसलिए फादर को बोला के सेस को आशीष कर रहा है। तो आप लोग वीडियो में देख रहे हैं, यही है अभी फादर प्रार्थना कर रहे हैं, उनकी बात आशीष करेगा। दिनै गिर्जाखौ आशीष होनानै है ओपनिं खालामगोन आरो बिनि उनाव सेसन गिर्जा हाबगोन आरो जों बिनिफ्राय लांबा नोंथांमोना मोजां मोनदोंबा नायदो आरो मोजां मोनैया नोंथांमोननि सायाव सोनारबाय। भिडिअखौ नोंथांनो देखायबाय, नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थां। गिबियाव जों बेयाव बेलखौ थुनानै हो, बेलखौ थुनानै होब्लासो जेब्लाखि आं भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांनाव सिगां सहैगोन। नोंथाङा नायलांबाय थाबा संसाराव गायसं जाबाय। गिर्जायानो बे अननायनि गुदि आरो साखि जाथों, जेरै इसोरा गासै सुबुंजों नुजानाय बादि। उनजाग्रा लोगोफोर, जों बे समाव सिरि थानानै जोंनि बे गोदान गिर्जाखौ, गोदान मंडली सनापुरी मंडली को ईश्वरनि अननाय आरो ईश्वरनि बोर मोननायनि थाखाय जों गासैबो फादारफोरजों सिस्टारफोरजों गासै मानसिफोर बेयाव फैनाय मानसिफोरजों जों बे गिर्जानि गासै मानसिफोरनि थाखायबो गिर्जानि थाखायबो बे गोदान मंडलीनि थाखाय इसोरनियाव आरज खालामनि। अ इसोर, नोंनि गासै सुबुंफोरनो जिउनि स्रांखौ होयो। नों सुबुंफोरखौ एसेबां अनो दे बिफानि जोथोनजों साननायजोंल' नङा, नाथाय जोंबावनाय अननायनि बिबारजों बिसोरनि पापखौबो सुस्राङो आरो बिसोरखौ ख्रिस्ट'नि दिङै लांफैनो। नों बे अनजाथाव साननायखौ खालामबाय दे पापी सुबुङा बाप्तिस्मानि गोथार दैमुआव हाबब्ला बिसोर ख्रिस्ट'नियाव थैनानै आरो दाय गैयै जानानै गोथाङाव सिखांफिनगोन, सास्रि जानानै बासायग्रा बाप्तिस्मानि मोनसे हांखो जानाय बादि, जेराव ख्रिस्ट'जों मोजां देहानि जानायजों नोंनि गोथार जिउनि सिबिग्रा न' जानाय बादि। बे लोगोफोरजों लोगोसे जाय दानिफ्राय बे गिर्जायाव गोथौ बाथ्राफोरखौ बुंगोन, जोंखौबो स्वर्गनि जेरुसालेमाव हाबनो बोर हो, जोंनि प्रभु जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों। ओ जोंनि स्वर्गआव थानाय आफा, नोंनि मुङा मोननाय जाथों, नोंनि रायजोआ खुलुमा मारिया, अननाय जों बुंबावनाय फोरमायनाय लोगोसे दं, जाफोरनि गेजेराव नों बाख्नाय जाग्रा आरो बाख्नाय जाग्रानि फिथाइ जिसु। ओ गोथार मारिया, इसोरनि बिमा, जों भाइफोरनि थाखाय बिदा आमेन। खुलुमा मारिया, अननाय जों बुंबावनाय फोरमायनाय लोगोसे दं, जाफोरनि गेजेराव नों बाख्नाय जाग्रा आरो बाख्नाय जाग्रानि फिथाइ जिसु। ओ
Betar Maria, Istri Biha, Gempai Pendidikan Bidang dan Islamami, Kulma Maria, Punai Jagungo, Punai Perubahan yang Sedo, Bisa Peli Jara Menambat Menjaga, Arobat Menjaga ini kita Yesus. Betar Maria, Istri Biha, Gempai Pendidikan Bidang dan Islamami. Bipar bisa getar jiwa baknai jateng. Jang bini. O ईश्वर नम बागनाय जाग्रा मानुना नों गावनि बिसा क्रिस्ट'नि बुलिखौ जाय क्रिस्ट'नि बिदियाव बुलि बावजादोंमोन सुबुं माहारिनि बुखां जानायनि थाखाय नाजावदों बिनि गोसोखांनायखौ बुंनो नों बिफानि अननायजों गावनि सुबुंफोरखौ फोरबोनि बिधि खान्थियाव ज' खालामो बे बिधिनि सायाव नायहर ओ फोरबो जेरै जों नोंनि मिथिसेफोरखौ बुंनो गायसनबाय बे जोंनि थाखाय नोंनि बाख्नायनि आरो हामबाय होनायनि बिन्दो जाथों बे बिधियाव जों क्रिस्ट'नि बुलिखौ साक्रमेन्टनि महराव बावनो हानाय बादि बे बिधियाव गथांनि सिथावखौ बुखावनाय बादि आरो मोनसेल' गुरैनिफ्राय लोंनाय बादि बे गुदिनिफ्राय जोंनि थाखाय बुखां जानाय जोबलाङै बोर ओंखारनाय बादि दिनै जों गोथां खुन्थाइ क्रिस्ट'नि खान्थियाव फैनानै बेयाव गोथार मन्दिरनि महराव जोंनियाव बादि आरो गावनि मैखुननि बिधियाव नोंनि समायनायनि गोथांनि गोथाव आरो मोदोम प्रभु बुलि बावनो हानाय बादि इसोरा जोबथारा जासे बाख्नाय जाथों बे मण्डलीनि पालो गावग्रा
गासैखौबो होग्रा इसोर बिफा आरो बिसागता जिउआ नोंसोरखौ बोरगोथों जिसुआ बाख्नाय जाथों जिसुआ बाख्नाय जाथों दायो गिर्जाखौ आसिस होखांबाय जोंबो थांनो ओंखारबाय आङो बेयावनि मा होनदोंमोनलाय गामिखौ सनापुर होनदों नामा सनापुरनि गिर्जा गोदान बियो दा जोंबो थांनो ओंखारबाय जोङो थांनोसै